सारखौ जों बिराद गोसो थोबायहाय ओइ लामरे फैसाखौ एसे दांनो नायगौमोनलां दांनो नालाय मा जानो बिखुमा जानो हायाब्ला जाम्बा मिनिथारबा मिनिथार लानाङा मिनिथार सारखौ जों बिराद गोसो थोबायहाय बिराद मिनिथारनाय बायदि सारखौ जों बिराद गोसो थोबायहाय Action! You are not a leader. गुबुन मोनसे पार्टिनि फैनानै बेवहाय नांलायफैबाय नै बेवहाय फैला सारखौ रायफैदो होबाय बारिबो रायनाया बै सार सासेया माने बेलेग पार्टिनि बियो एर'प्लेन पार्टिनि नै लागासिनो दं थांबाय रागा जोंलायना नांलायनानै दा बुलायलायनो जासिगोन बिराद बिफा मानसिनि खालामबाय दङ बिफा मानो बिदि खालामदों नोङो Kato खम जादों एखेबारे खम जादों मजा मस्ला माने नंबा बिफान नाय लोगो हरनिफ्राय गाबदो बिफा माने प्रथम बिफान नाया अ बिफान दे सिगां दं बिफान लासैनिफ्राय सामनिया दे Tamai, tamai, tamai. Roy. बिफा मानो बिदि खालामदों नोङो बिफा yang gapai थाबासो थांनो मिलायगोन ना गाpai बिफा बेयाव नों नायबाय आं थांनो होनदों Action! साराथ' जोंखौ सिनायदों खोमा साराथ' जोंखौ सिनायखादों खोमा औ गेजेर सिमला बाजाराव नुयो जोंखौथ' नुखागोन नुखागोन नोंबोथ' देवानिसो नालाय माबाहाय सार जोङो खुरबाहा सुरखाग्रा ओइ मेन्डेला खामसाव आंखौ सिनायखाय मोनाखै नै बेवहायबो इलेक्शननि केम्पेइन खालामदों बिसोरनिया जाबाय एर'प्लेननि सावगारि नै गोबां मानसिफोरा माने फैसा बिनो फैदो इलेक्शननि आं नोंजों दङ जोंनो फैसा हो होनब्लानो जों भट होगोन होननानै बेफोरबायदि सोलिगासिनो दङ नै गोबां आइजोफोर फैगासिनो दं हौवाफोर फैगासिनो दं ओजों फैलाय ओजों थांलाय जागासिनो दं माने जोबोद इन्टारेस्ट जागोनलै एकदम